खुलुमबाय आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव दिनै बयखौबो दिनैहाय ओरैबायदि खस्थ' माथो होनबावनो गाइसमोन दायो आं मा खामानि मावदों नोंथांमोना नुखागोन बन सिनदों आरोखि ना हाजिराबा बेसेबां मोनो मिन्थिया आं जिखुनु सिनफैबायल' लोगोफोरनो बेसेबां होयो इसेबां नाजावगोन 100 होला 100 200 होला 200 500 होला 500बो नाजावगोन बेसेबां होयो इसेबां नाजावगोन मिन्थिया आं बेसेबां लायो बन सिनगासिनो दं आं नै जोंनि नै फोदै बिहाननिया बन सिनदोंरानो मा बिहानसो होननांगौ फोदै होननाङा बिहानसो ने दे नैलै बिहाननि आयंनि बन सिनदों ने जों ने नै जों साथामजों नै एसे सिनजेनबाय नै बेखौ सिनजोबलांगोन आरोखि ना जोङो इन्ट्रेस्टल'खा दाब्र' ने आगुनलै सान्दुं गोसाजों जाबजों इन्ट्रेस्टल'खा ने बिहान जोङो बिहानना नै सा लाबोना फैग्रा जोङो जुइस लाबोना फैग्रा ने बिहान दा लाबोना फैनोसै दा नोङो साहाजों बल्दारजों मालपुवाजों गयरिजों होफैदो दे दा होफैनाङासै दे ला जों सिनलांबाय थानोसै रायजोफोर नायलांनानै जाबाय बना बेसेबां दङ नुखाबाय दा नै बेनो नै दसे रेस्ट लानायसैलाय मावै गोबां सिनबायलै नार्जारिमोना खामला गोदानद्रा नोगोद मावखायो रेस्ट गैयि मावखायो देन्जारखा नै जोंनि ब्र'बो नै एसेल'सो एफा गोबाङा आयु माबायदि मोनो ब्र' मेंबाय दा लाबो सिनजोबलांखानायसैलै ने नै बेखौ सिनबाय आरोखि ना नै जों साथाम नैबे दंबा गिदिर नैबे दंबा बेखौ सिनबावगोन आरोखि ना जोङो गाइसमोन नै फाइनालि जोब्बाय जोंहा फाइनालि एसे थाबावबाय नै बेफोरो थाबाय नै बेखौ सिनबाय आरोखि ना नै आयु खम गोबां सिनबाय जोंबो थोस नै सोरबाफोर बन सिननो नांगौला जोंखौ लिंहर ओरैबायदि रेस्ट गैयै दांखायो ना गोलोमदै ना दै गांदो जेबो फाथा मोनखाया आरो बायदि देन्जार नै मबाइलाव एसेल' नुबावदों अयथासार गोबां जाबाय होस आंलाय बिदि ओंखारनाय नङासो सानदोंमोन जोबथ'लायबाय दिनैनि दिनाव हाजिरा मोननायसैलाय फैसा नार्जारिमोना इन्ट्रेस्टलै गाबोनबो सिननायसै सोरबाफोर लिङोला नै बे थाबावबाय आरोखि लागाव नै थाङो नै दे हख्लायना हो थाङो नै बिदि सिनो जों बे गिदिरनाबो थांखानायो लागावखायो नै थाङो जेबो नङा लागाव नुबाय दा जेबो नङालै दै लोंनाय बायदिसोलै बेफोरो जोङो रुवा फिसाजोंनो मोनामसुयोल' नै नुबाय दा थाङो बेबो आंनि रुवाजों साबसिन जाबावगोन गिदिरना आंनिया र' बै गिदिरना एसे खस्थ' मोनगोन बायदि मोनदों जों थुब्ला होगासिनो दं नैबे बे थाबथेदों नैबे गवा देन्जारखा नुबाय दा गुरलाब दे जों इदिनोलै खामला मावबाथाय साहा मोनलोंखायो गलासो देन्जारलै जोङो एफा गिदिर होनै दसेनो साफा लांदां मिथिबाय बिदि होयो जों
सोरनोबा नांगौ नामा खामला बनसिनो मानला थायला दुखौ दिनै हाबायला गाबोननो लिंहरनांगोन फाग्लासो बांद्राय गोबावला जों सिनाथ' थायला दुखौ सानसेनि उनाव सिननो मोननांगौ दिनै हाबायला गाबोननो गलाल' सिनखायो नै गुस्थिफ्रानो जालेलै मैला जाजोबना मोनबाय आं गावखौनो गाव डेन्जारखा नै हिनजाव गोनां गोजा सानैबो आंल' हिनजाव लायाखै आंल' मोनाखै सेंग्रा जिबनाव बिदि मावो फाग्लासो लाजिनायबो गैया गिनायबो गैया हाजिरा जायोला औ हाजिराबो जाखायो सेंग्रा समावनो फाग्लाखा दान हाग्रा एवनो लिंहरला दानलाबो थांनो आं दंफां नाखोनायलाबो थाङो आं फाग्लासो नुबायनो डेन्जार जोङो ग्रुपमा गाबोन सोरनाव मोननोलाय जोंनि हाजिरालाय नांगौमोनलै जोङो गाबोनबो नायथ'नायसै मोनाहोग्रोनायसै अखानायलानो हेल' होनखानायलायलै जोंनिया आरोबाव 600 थाखा गोज्जो मोनखायो फाग्लालै जोंहा बार गुसुल' फैखाबायलै नै बनाबो नै गाबोन सानसे सान्दुं दुंला नायदो बे बना ओरैबायदि इन्ट्रेस्ट टेस्टिल' जानोसै आरोखि सावनोहाय जननोहाय नै जोब्बायानो सासे दंबावलामोन एसेयावनो एसे थाबथाबाय होनब्लाबो जों जबरजस्ति बोलो होबाय नै थुब्ला थुब्लानो नै बे थाइलादुआ मोजां मोनला लांजागौमोन दा मिलावहाय 7 फुटसोमोनला साथारिङाव सोलियोमोन ला रायजोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बयनिसिमबो बाय बाय जों खामानि मावनायखौ देखायबाय नालाय बयनिसिमबो रोजा रोजा बाय बाय साहा लोंनो थांनायसै जों